खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 24 नं बेटालियन एसएसबी रङियानि बानजायनायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ बाक्सानि खावलि बिष्णुपुर गेलेग्रा फोथाराव मैया बेखेवनानै होनाय जाबाय आरो बे ट्रेनिंआ सप्तासेनि थाखाय जागोन गोसो गुदुं लाइमोनफोरा थांनानै बाहागो लाहैनो हागोन प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि थाखाय खावलि बिष्णुपुर गेलेग्रा फोथाराव मैया आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बेखेवनानै होदों बिथाङा बेखेवनानै होनायनि गेजेरजों फोरमायथिदों दि जायफोर गोसो गुदुंफोरा ट्रेनिंआव फोरोंनायखौ गोसो होगोन बिथांमोनहा साख्रिखौ मोननो हागोन बेजों लोगोसेनो खायसे सुबुंफोरा बैसोनि सायाव रेहाय मोनगोन ना मोना बेखौ लानानै गुलुं गुजुं साननाय सोमजिदों बेनि सायाव बिथां बिश्वजित दैमारिया फोरमायथिदों दि साख्रिनि थाखाय थिखानाय बैसोआ थानो नांगोन रिटेन एग्जामाव खमसे खम क्वालिफाइ खालामनो हानाय जानांगोन फिजिकेल टेस्टआव मोजां खालामनो हानाय जानांगोन अब्लानो साख्रिनि थाखाय सायख'जागोन COVID-19 जों फिसाय थैजानाय रान्दि आइजोफोरखौ मदद होनो थाखाय आसाम सरकारा 2,50,000 रां होगोन होननानै फोसावदोंमोन आसाम सरकारा चिफ मिनिस्टार्स COVID-19 उइड'ज सापर्ट स्किमखौ फोसावनो आखायाव लाबाय बे बिथांखिनि गेजेरजों COVID-19 जों फिसाय थैजानाय रान्दि आइजोफोरा 2,50,000 रां मदद मोननो हागोन बे रांनि मददखौ मोननो थाखाय आइजोफोरा सेथियाव आसामनि पार्मानेन्ट थागिबि जानो नांगोन नैथियाव दङ फिसाया थैनाय समसिम COVID-19 पजिटिभ जानाय जानो नांगोन आरो बेयो स्टेट लेभेल COVID डेथ अडिट बर्डजों गनायजानाय जानो नांगोन थामथियाव दङ रान्दि आइजोआ ल' इनकाम फेमिलिनि जानो नांगोन जायनि नखरनि इनकामा बोसोरसेयाव 5 लाख रांनि बारा जानो मोननाय नङा ब्रैथियाव दङ अरुणोदय आरो रान्दि पेन्सन बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फा मोनग्रा रान्दि आइजोआबो बे बिथांखिनि गेजेरजों रांखौ मोननो हागोन बाथियाव दङ फिसाया जुदि सोरखारि मावथिमोनब्ला बिथांनि बिसिया बे बिथांखिनि गेजेरजों रां मोननो हानाय नङा मानोना बिथांमोनहा फेमिलि पेन्सन मोनखायो बे बिथांखिनि गेजेरजों रान्दि आइजोफोरनो रांनि मदद होनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि डिसिफोरनो बिबानखौ होनाय जाबाय डिसिफोरा COVID-19 जों थैनायफोरनि NHM डाटाबेसनिफ्राय गनायजाथाव मुलाम्फायारिफोरखौ सायख'गोन बेनि उनाव गनायजाथाव मुलाम्फायारिफोरनि एकाउन्टआव 2,50,000 रांखौ सोनानै हरगोन मख'नो गोनांदि सोरबा रान्दि आइजोनिया होखानाय बिथांखिनि गासैबो कन्डिशनफोरजों गोरोबजोबसेयावबो रां मोननायनि लिस्टआव सफैयाब्ला डिसि अफिसाव थांनानै फोरमान पत्रफोरखौ जमा खालामहैनो हागोन पुलिसनि मुङाव गुन्डागिरि जाथाय बे जाथाया बाक्सा जिल्लानि तामुलपुराव जादों तामुलपुरनि बैग्रिगुरि गामिनि कमल बसुमतारीनि न'आव दादागिरि दिन्थिहैदों पुलिस प्रशासना जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय माखासे सान सिगां दायना सन्देह खालामनानै मानसि बुथारनाय जाथायखौ लानानै कमल बसुमतारीनि आखाइ दङ होननानै कमल बसुमतारीखौ न'आव नागिरहैदोंमोन नाथाय कमल बसुमतारीखौ मोनैनि थाखाय कुमरिकाटा पुलिस थानानि बिबानाव थानाय नीलाबज्योति नाथआ कमल बसुमतारीनि न'खौ बुफाय बुसि खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसआ बिथांमोननि न'नि खोरखि 30,000नि टिभि चेयार बायदिफोरखौ बुफाय बुसि खालामदों बेनि अनगायैबो न'आव थानाय 7,000 रां गंसे साखा खबब्रै गारि गंसे बाइक आरो गंसे मबाइल लानानै थांदों बेल' नङा न'आव थानाय कमल बसुमतारीनि बैसो जानाय बिफाखौबो गाज्रियैनो बुनानै गालांदों लोगोसे उन्दै उन्दै गथ'साफोरखौबो बुनानै गालांदों पुलिस नीलाबज्योति नाथआ रैखाथि होग्रा पुलिस हान्जायानो रैखाथि होनो नागारै बेबायदि आखु दिन्थियोब्ला बेनि न्यायखौ सोर होगोन पुलिस प्रशासना न'आव फैग्रा बेबायदि मानसि बुनाय आरो न' बां बुफाय बुसि खालामफैनायखौ लानानै नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बेजों लोगोसेनो कमल बसुमतारीनि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला दायना सन्देह खालामनानै बुथारनाय जाथायजों कमल बसुमतारीया जेबो सोमोन्दो गैया बिथाङा माखासे सुबुंफोरखौ बादा होनो थाखायसो थांदोंमोन नाथाय मानियैलाय न'फारसे फैनानै थाफैफिनदोंमोन BTCखौ फिन हाग्रामा महिलारि बिथाङानो सालायफिनगोन नामा फिन खेबसेबाव सावरायजानायाव सफैदों बिटिआरनि राजखान्थिया बेबायदि सावरायलायनाया गोसारबाय थानायनि गेजेरावनो इसारा होदों आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा भबेश कलिता बिथाङा फोरमायथिदों दि BPF हान्जाया कंग्रेसजों दैदेनजानाय महाजोताव बारा गोबाव थानो हानाय नङा आरो दा फ्राय कंग्रेसजों सोमोन्दो गारनाय बायदियानो जाबाय रायजो राजाफोरा मिथिगौ कंग्रेसजों थानानै जौगानायनि खामानि मावनो हानाय नङा आरो BPF हान्जायाबो बेखौ मिथिगौ ओनसोल जौगानायनि थाखाय रायजो राजाफ्रा रोजा रोजा भट होदोंमोन बेनिखायनो दा बे समाव गोबां बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफ्रा ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय BJP हान्जायाव हाबफैगासिनो दङ होननानै फोरमायथिदों बिथाङा
बे समावनो खौरांगिरिया सोंथि सोंदोंमोन दि बेबायदिब्ला बिटिसिनि चिफआ सोर जागोन होननानै। बे बेलायाव बिथां भबेश कलिताया खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिनखौ होदों दि बेयो उननि खोथा, नाथाय दा बे समाव प्रमद बर'आनो बिटिसिनि चिफ महरै दङ। बेराफारसेथिं उदालगुरि बियाबनि बिपिएफनि बारग' एमएलए आरो आसाम बिधान सभानि बारग' मन्थ्रि रिहन दैमारि बिथाङाबो इसारा होदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआरनि जौगानाय आरो गोजोननि थाखाय बिजेपि दोलोजों थानानै खामानि मावनांगोन होननानै फोरमायथिदों। बेरेखा दोलो कंग्रेस हान्जाजों थानानै बिटिआरनि जौगानायनि खामानि मावनो हानाय नङा होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बेरेखा दोलो कंग्रेस हान्जाजों थानानै बिटिआरनि जौगानायनि खामानि मावनो हानाय नङा होननानै फोरमायथिनायजों लोगोसे बिपिएफ हान्जायाव जेसेबां एमएलएफोर दङ गासैबो बिजेपि हान्जाजों थाफानानै बिटिआर जौगानायनि थाखाय खामानि मावनो नांगोन आरो बिपिएफ हान्जाखौ बिजेपि हान्जाजों थाफानानै खामानि मावनो थाखायबो खावलायगोन होननानै बुंथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाया बांसिन मासियाव देरहाखांनायनि उनावबो सोरखार दानो हायाखैमोन। बेनि उनाव कंग्रेसजों लोगो नांनानै आसाम बिधान सभायाव देरहासारनानै बिटिसिनि मासिखौ दखल खालामफिननो थाखाय नारा नाथा नाजादोंमोन बिपिएफ हान्जाया, अब्लाबो हायाखैमोन। नाथाय जेननाय लायाखै बिपिएफ हान्जाया बिजेपि दोलोजों गोरोबहैनो थाखाय स्रोदै सावरायलायबाय थानायखौ खौराङाव मोनबाय थानाय जादों। सुबुंफोरनि सावरायलायनाय बायदिब्ला बिपिएफ हान्जाया दोलोयैनो बिजेपि हान्जायाव हाबहैनोबो हागौ आरो थारैनो बेबायदि जामारोब्ला बिटिआरनि राजखान्थि फोथाराव गोबां सोलाय सोल' जानायखौ नुनो मोनगोन। जेरै खोथा होनाय एरैनो गावनि खोथाखौ लाखिनानै बिथां इएम राकेश ब्रह्मआ गावनि दान बान्था 50,000 रांखौ खाथ'निपारा आरो सिमलगुरि गामियाव थानसालि लुफुंनो थाखाय गथायबाय। बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव खोथा होनाय बायदियै इएम राकेश ब्रह्म बिथाङा गावनि दान बान्थाखौ थानसालि लुफुंनायनि मुङाव दान होबाय। मुसलपुर बियाबनिफ्राय देरहासार जानो हानाय इएम राकेश ब्रह्म बिथाङा खोथा होदोंमोन दि मुसलपुर बियाबनिफ्राय एमसिएलए देरहालांनो हायोब्ला गावनि एमसिएलएनि मोननो गोनां दान बान्थाखौ गाव लायालासेनो बाथौ थानसालि, ब्रह्म सिबिसालि, मन्दिर, नामघर, गिर्जा, मस्जिद बायदि इसोरनि थानसालि लुफुंनो थाखाय मुसलपुर रायजो राजाफोरनो होगोन होननानै। गाव खोथा होनाय बायदियै रायजो राजाफोरनो थानसालि लुफुंनो थाखाय 50,000 रां दान होनो हानानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो उननि समावबो गावनि दान बान्थाखौ थानसालिफोर लुफुंनो थाखाय होलांबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों राकेश ब्रह्म बिथाङा। 15 जुलाइनि गेजेराव नोंथाङा जुदि आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएल आव एबा मोब्लिब बिफाननि पर्टेलाव मबाइल नम्बर रेजिस्ट्रेसन खालामाब्ला मोब्लिबखौ दानजानो हागौ। एपिडिसिएलनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै मबाइल नम्बर रेजिस्ट्रेसन खालामहैनांगोन। बेनि उनाव आधार कार्डनि डिटेल्स, मोब्लिब बाहायगिरिया मा मावो, कन्जुमार नम्बर, इमेल आइडि बायदिफोरखौ आपडेट खालामहैनांगोन। मोब्लिब बिफाना बेबायदि थांखि लानायनि जाहोनानो जाहैबाय सम मथे मोब्लिबनि सोमोन्दै मबाइलाव आपडेट होबाय थानाय, जेरै गोदान मोब्लिब बिल होनायनि अपशन्स, मा जाहोननि थाखाय मोब्लिब बन्द खालामहरदों बेनि खौरां दैथायहरगोन। बेनि अनगायैबो माखासे अकुपेशननि मोब्लिब बाहायगिरिया मोब्लिब बिफाननिफ्राय मा मुलाम्फा मोननो हागोन बेफोरखौ कन्जुमारा रेजिस्टार खालामनाय मबाइल नाम्बारनि गेजेरजों सम मथे आपडेट मोनबाय थानो हागोन। एपिडिसिएलनि अफिसियेल वेबसाइट apdcl.org आव थांनानै आपडेट मबाइल नाम्बार अपशनाव क्लिक खालामनो नांगोन। बेनि उनाव कन्जुमार नाम्बार होनो नांगोन। बेनि उनाव मोनसे पेज खुलिगोन। बे पेजआव डिटेल्सखौ होनो नांगोन। अनलाइननि गेजेरजों मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेसन खालामनायनि अनगायैबो मोब्लिब बिफाननि मावख'आव थांनानैबो डिटेल्सखौ जमा खालामहैनो हागोन। सालबारि जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरिखौ UPPL दोलोनि मावथिफोरानो बुथारनायनि हुमखि होदों। सालबारि जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि जगेश्वर बसुमतारी बिथांखौ बुनानै बुथारनाय, दानथारनायनि हुमखि होदों सालबारि UPPL इउथ ब्लकनि आफादगिरि अखन दैमारि आरो सालबारि पेरेन्टबडी UPPL ब्लकनि आफादगिरि चक्रधर बसुमतारीया। जाथायनि सायाव सालबारि जिल्ला UPPL दोलोनि आफादगिरि जगेश्वर बसुमतारीनि नख'रनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला अखन दैमारि आरो चक्रधर बसुमतारी बिथांमोनहा खमैबो 30 सुबुंफोर लानानै जगेश्वर बसुमतारीनि न'आव फैनानै गाज्रि राव बाहायनायजों लोगोसे आफादगिरि जगेश्वर बसुमतारीखौ आथिं आखाइ बुख्रुबनानै गालांगोन, बुथारगोन बायदि हुमखि होफैदों। लोगोसे आफादगिरि बिबानखौबो एंगारनो थाखाय बिथोन होदों आरो सालबारियाव थांनो मोना, थांब्लानो माबा मोनसे गाज्रि खालामगोन बायदि हुमखि होदों। बिथां जगेश्वर बसुमतारीखौ बुथारनो हुमखि होनायनि अनगायैबो बिथांनिनो फंबाय कनक बर'
आरो सालबारि ब्लक जेनेरेल सेक्रेटारि कमल नार्जारि बिथांखौबो बुनानै बुथारनायनि हुमखि होदों। जायखौ नुनानै जगेश्वर बसुमतारीनि नख'रा गिखांनाय मोन्दों आरो उननि समाव जगेश्वर बसुमतारीजों माबाफोर गाज्रि जायोब्ला बेनि गुबै दायनिगिरिया अखन दैमारि आरो चक्रधर बसुमतारीनिनो जागोन होननानैबो फोरमायथिदों नख'रनि सुबुंफोरा। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि अखन दैमारि आरो चक्रधर बसुमतारी बिथांमोनहा जबरदस्तियैब्लाबो जगेश्वर बसुमतारीनि आफादगिरिनि बिबानखौ सेनानै लांनो थाखायसो फैदोंमोन होननानै। उनाव गामिनि रायजोफोरा ओंखारबोनायावसो बिसोरो न'निफ्राय ओंखारलांनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो बेनि सायाव बिजिरनानै होनो थाखाय नख'रनि सुबुंफोरा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ खावलायहरदों। जम्मु एन्ड काश्मीराव सानसेयावनो खेबनैयै ड्रनजों गाग्लोबनाय जाथाय। ड्रनजों गाग्लोबनाय जाथायजों इन्डियान एयारफर्सनि 2 सल्जारफोरा जोखोम जादों। जम्मु एयारपर्टनि इन्डियान एयारफर्स स्टेशननि मोनसे टेकनिकेल जायगायाव 2 ड्रनजों दैथायहरनाय बमा बेफ्रुदों। गिबियाव मोनसे बमा गंसे बिल्डिंनि उखुमाव बेरग्रोदों, जायजों बिल्डिंनि उखुमा बायदों। बेनि 2 मिनिटनि गेजेरावनो आरोबाव बे जायगायावनो हायाव बमा बेफ्रुदों। बे 2 जाथायजों 2 इन्डियान एयारफर्सनि जवान बिथांमोनहा जोखोम जादों। ड्रनजों गाग्लोबनाय बे जाथायखौ पाकिस्तान उदखारि हान्जानि आखाइ थानायनि सन्देह खालामदों आरो नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय। मख'नो गोनांदि जम्मु एयारपर्टनि इन्डियान एयारफर्स स्टेशना पाकिस्तान सिमानिफ्राय 14 किल'मिटारल' जानथायाव दङ। बेनि अनगायैबो श्रीनगरनि बारबारशा ओनसोलावबो उदखारिफोरनि ग्रेनेड खुबैनायजों 3 नोगोरारिफोरा जोखोम जादों, जेराव सासे आइजोबो दंमोन। रिपर्टनि बायदिब्ला माखासे उदखारिफोरा श्रीनगरनि बारबारशा ओनसोलनि मोनसे CRPF थाग्रा बांकाराव ग्रेनेडखौ खुबैदोंमोन, नाथाय बे ग्रेनेडआ बांकारनि बाहेरायाव गोग्लैदों, जायनि थाखाय 3 नोगोरारिफोरा जोखोम जादों। जोखोम जानाय 3खौ फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालिसिम थिसननाय जादों आरो ग्रेनेड बेफ्रुनाय बे ओनसोलाव दा CRPF आरो पुलिसआ गोख्रोङै सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दङ। जानो गोनां टकिय' अलिम्पिक्सआव केरालानि पुलिस इन्सपेक्टर साजन प्रकाश बिथाङा सानस्रिनाय बादायलायनायनि थाखाय सायख'जाबाय आरो बिथां साजन प्रकाशानो गिबिसिन भारतारि जाय टकिय' अलिम्पिक्सआव सानस्रिनाय बादायलायनायनि थाखाय सायख'जादों। इटलीनि र'मआव जानाय सेटेक'ली ट्रफिनि थाखाय मेन्स 200 मिटार बाटारफ्लाइ सानस्रिनाय बादायलायनायाव बिथां साजन प्रकाशआ होखानाय स्टेन्डार्ड टाइमनिख्रुइ खमसिन समावनो 200 मिटार सानस्रिनायखौ फोजोबनो हानानै टकिय' अलिम्पिक्सनि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि केरालानि पुलिस इन्सपेक्टर साजन प्रकाश बिथाङा थांनाय 2015 मायथाइयाव जानाय नेशनेल गेम्सआव 6 सनानि मेडेल आरो 3 सिलभार मेडेल देरहासारनो हानायनि उनावनो मुंदांखा जानो हादोंमोन। थांनाय 20 जुन खालाराव मरिगाव जिल्लानि लाहरिघाटनि सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय आरो फोथैनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन आरो उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बालिडंगानि आबाद फोथारनिफ्राय बोखांनो हानाय जादोंमोन। बेबायदि जाथाय जानायनि उनावनो 25 जुन खालाराव आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाथाय जानायनि नख'राव थांनानै खौरां लाहैदोंमोन आरो आसाम पुलिस बिफानखौ दायनिगिरिखौ गोख्रोङै नागिरनायनि गेजेरजों हमनो थाखाय बिथोन होदोंमोन। आसाम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजोंनो जिनाहारि खालामनानै फोथैग्रा गुबै दायनिगिरिखौ हमनो हाबाय। हमजानाय गुबै दायनिगिरिनि मुङा शैद आली, 65 बोसोर बैसोनि। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दुथाङा मस्जिदनि बारग' इमामबोमोन। बे जाथायनि गुबै दायनिगिरि शैद आलीखौ फासिनि साजा होनो थाखाय बालिडंगानि रायजो राजाफ्रा गोख्रोङै दाबि खालामदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।